खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडियो आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियो आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आसामाव 2024 मायथाइनि जानुवारिनिफ्राय 31 जुलाइसिम गासै 533 बुथारनाय जाथाय। पुलिस भेरिफिकेशननि मुङाव नकल खालामनानै पुलिस कनस्टेबलआ हमजादों। धुबुरीयाव केस फर जब धुबुरी पुलिसनि जेआव लुथिग्रा दुथां। थिं जाथायनि सायाव पीयूष हाजरिकानि बिजाथाय रावबो दायनिगिरिया बारग'आ। सालबारिनि दुम्ब्रुगुरियाव जेआव नांदों मासे गिदिर अजगर जिबौ। अमसिं वाइल्ड लाइफ सेंचुरियाव सासे सुरां सिखारिखौ हमदों। उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि बेरेखायै धिं ओनसोलाव दुंहाव थासारि आरो बन्द फोसावदों। सा 40 दावबायारिफोर गाखोनाय गंसे बासआ नेपालनि दैमायाव गलांदों। गिबि मन्थ्रिनि बेरेखायै बाथ्रा बुंनायनि दायाव सासे सुबुंखौ ग्रेप्तार। गय दनायखंनि दारिमिनजों दिल्ली राम अधिकारिया रांखान्थि बिथिङाव गावखौ गसंथानो हादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामाव खना खनला गोजोन सान्थि फैबाय होननानै रायजो सोरखार आरो पुलिस बिफाना गले गले दाबि खालामदोंब्लाबो रायजोआवदि गोजोन गैया बेयो फोरमान जाबाय। बिधान सभायाव नखर बिफाना फोरमायनाय डाटा बायदिब्ला आसामाव गोजोन फैयाखै। गोजोन सान्थि सोदोबा खुगानिल' राव जादों। रिपर्ट बायदिब्ला 2024 मायथाइनि जानुवारि दाननिफ्राय 31 जुलाइ खालारसिम रायजोआव गासै 533 बुथारनाय जाथाया जादों। बेनो आथिखाल आसामनि आयेन आब्रुथिनि सावगारि। मख'नो गोनांदि आसाम बिधान सभायाव बे डाटाखौ फोरमायदों नखर बिफाननि बिबानाव थानाय गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बृहस्पतिबार खालिनिफ्राय जागायनाय आसाम बिधान सभानि जर'खा जथुमाव कंग्रेसनि एमएलए जाकिर हुसेन सिकदारनि सोंथिनि फिननाय होनानै बे डाटाखौ फोरमायदों गिबि मन्थ्रिया। मख'नो गोनांदि आसामनि आयेन आब्रुथिया जौगाखांबाय होननानै सोरखारा गले गले दाबि खालामनायनि उनावबो थांनाय 7 दाननि गेजेराव 533 बुथारनाय जाथाय जानाया दुखुनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा। बेल' नङा, सिखाव दाखाथि आरो आयेन बेरेखा समाज बेरेखा हाबा मावनायनि सायाव रायजोनि नखर बिफाना फोसावनाय डाटायाबो जोबोरैनो साननो गोनां। डाटा बायदियै नगाव आरो कामरुप मेट्र' जिल्लायाव बांसिन गासै मोन 36 बुथारनाय जाथाया जादों। बेबायदिनो चराइदेउआव मोन 19, बरपेटायाव मोन 16, बिश्वनाथाव मोन 15, काछाराव मोन 12, दरंआव मोन 14, धेमाजियाव मोन 16, गलाघाटआव मोन 20, जरहाटआव मोन 14, कामरुपआव मोन 30, लखिमपुराव मोन 18 आरो सनितपुराव मोन 30 बुथारनाय जाथायफोरा जादों। बेनि अनगायैबो जानुवारिनिफ्राय जुलाइसिम रायजोआव गासै 8,692 सिखाव खावनाय आरो मोन 32 दाखाथि जाथाया जादों। ओरैहाय थांनाय 15 आगस्त खालि आलफा उदाङा रायजोनि मोन 25 जायगायाव बमा लागायना गावनि गोहो दिन्थिफुंनायनि उनाव रायजोनि आयेन आब्रुथि सामलायनायाव नखर बिफाना फेलें जादों होननानै माखासे थाखोआव दाबि खालामदों। पुलिसनि जेआव पुलिस धुबुरी सदर पुलिस थानानि मोनसे हानजाया मोनसे सोद सुलुंनि बिथा लाना अपारेशन खालामनानै सासे पुलिस कनस्टेबलखौ हमनो हादों। हमजानाय पुलिस कनस्टेबलखौ आकबर आली होननानै सिनायथिनो हादों। पुलिस भेरिफिकेशननि मुङाव नकल खालामनायनि अजदाव कनस्टेबल आकबर आलीखौ हमदों। आकबर आलीनि न'आ सग्रापारायाव थानाय धुबुरी मेडिकेल कलेज हस्पिटालनि साखाथियाव। पुलिस कनस्टेबल आकबर आलीया धुबुरी एसपि मावख'आव सिबिथाय होगासिनोमोन। नाथाय पुलिसआ धुबुरी एसपि मावख'निफ्राय हमनानै धुबुरी थानायाव लाना थाङो आरो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायो। बेनि उनाव धुबुरी पुलिसनि मोनसे हानजाया सग्रापारायाव थानाय आकबर आलीनि न'आवबो सिग्रोमहैयो। रिपर्ट बायदिब्ला पुलिस कनस्टेबल आकबर आलीया नकल पुलिस भेरिफिकेशन खालामनायनि आयेन बेरेखा फालांगि खालामबोदोंमोन होननानै अजद थिखांदों। गुबुन फारसे धुबुरी पुलिसआ
बेनि बागै खौरां बिजोङाव खुगा बेखेवाखै। रां हो आरो साख्रि ला, रायजोआव फिन केस फर जब स्केम। बे खेबाव धुबुरीनिफ्राय फैदों बे खौराङा। धुबुरीयाव सोलिगासिनो साख्रि होनायनि मुङाव गोसोम बाजार। सोरखारि साख्रि नागिरनानै हालाय हाफाय जानाय माखासे लाइमोनफोरनिफ्राय लाख लाख रां लुथिदों दुथांफोरा। साख्रिनि मुङाव रां होनानैबो थगायजानाय आरो दुथांफोरनि जेयाव नांनाय लाइमोनफोरा बे अजदखौ होदों। मिथिनो हानाय बायदिब्ला धुबुरीनि माखासे लाइमोनफोरा साख्रिनि एपइन्टमेन्ट एबा थिसनथाइलाय मोननायनि उनावबो हालाय हाफाय जानांगौ जादों। मानोना बै लाइमोनफोरनि आखायाव एपइन्टमेन्ट लेटार दङ, ट्रेनिंबो मोनबाय, नाथाय बिसोर जयेन जानो गोनां साख्रियासो गैया। रिपर्ट बायदिब्ला धुबुरीयाव मिरुनि GST मावख'आव साख्रि होनायनि मुङाव माखासे लाइमोनफोरनिफ्राय रां लादों सासे थगायग्राया। बेनि उनाव बै लाइमोनफोरनो एपइन्टमेन्ट लेटारबो हरदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बे एपइन्टमेन्ट लेटारा नकलसो। लाइमोनफोरा बृहस्पतिबार खालि साख्रियाव जयेन जानो धुबुरी सेन्ट्रेल GST मावख'आव थांनायनि उनावसो गावसोर मोननो हानाय एपइन्टमेन्ट लेटारा नकल होननानै रोखा जायो। रहित सरकार मुंनि सासे सुबुङा बे स्केमखौ खालामदों। साफ्रोमबो बिजाथिनिफ्राय रहित सरकारा 5,000निफ्राय 10,000 रां लादोंमोन। नाथाय थगायजानाय लाइमोनफोरनि अजद होनाय बायदियै धुबुरी पुलिसा दुथां रहित सरकारखौ हमबाय। बबेखानि पुलिसा रहित सरकारनि न'आव सेग्रोमनानै माखासे नकल एपइन्टमेन्ट लेटार, सोरखारि सिल स्टाम्पफोरखौ बोखांनो हादों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बृहस्पतिबार खालि थिङाव 10 थाखोनि सासे फरायसुलिखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै रायजोनाङै खुद्रिसारनाय आरो दुंहाव थासारि सोलिगासिनो थानायनि गेजेरावनो बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों मन्त्रि पीयूष हाजरिकाया। पीयूष हाजरिकाया दिनै थिङाव थांनायनि सिगां बे जाथायखौ गोख्रों रावजों सावरायनायजों लोगोसे दायनिगिरिखौ ओरैनो हगारा आरो गोख्रों साजा होगोन होननानैबो खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बबेखानि थिंनि जाथायनि हेंथायै सोरखारा जा राहा लानांगौ बेखौबो लागोन, जाहाथे सासेबो दायनिगिरिया बेबायदि समाज बेरेखा खामानि मावनानै ओरैनो बारग'नो हाया। माखासे सुबुङा थागिबि असमिया सुबुंनि सायाव गाग्लोबदों, उदखार खालामदों। सोरखारा ओरैनो सिरियै थाया होननानैबो पीयूष हाजरिकाया बुंदों। मख'नो गोनांदि बिस्तिबारखालि थिङाव 10 थाखोनि सासे फरायसुलिखौ जिनाहारि खालामनानै लामा सेरनि हाखराव गारलांदोंमोन। बे समाव फरायसुलिखौ ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं। मोनाबिलिनि समाव टिउसननिफ्राय फैनाय समावनो लांसुनियाफोरा उन्दै बैसोनि फरायसुलिनि सायाव बे समाज बेरेखा हाबाखौ मावदोंमोन। बाक्सानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय दुम्ब्रुगुरि गामियाव दिनै फुंनि समाव बोखांजादों मासे गिदिर अजगर जिबौ। मख'नो गोनांदि दुम्ब्रुगुरि गामिनि किताब आली मुंनि सासे सुबुंनि न'जों नांजाबनानै थानाय आबाद फोथारनि जेवरा होनाय प्लास्टिकनि जेयाव फ्राय 10 फुटसो गोलाव गिदिर महरनि अजगर जिबौ नांनानै थानायखौ फुंनि समाव किताब आलीया नुयो। किताब आलीया जायगानि रायजोनि हेफाजाबजों हायुङारि मानास हाग्रामा सामलायगिरिनो फोनांजाब खालामो। उनाव हायुङारि मानास हाग्रामानि हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा अजगर जिबौखौ हमनानै लाङो आरो हायुङारि मानास हाग्रामायाव उदां खालामनानै होयो। मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों सतगाव पुलिसा गुवाहाटीआव थानाय अमसिं वाइल्ड लाइफ सेन्चुरियाव आयेननि बेरेखायै मैहुर खालामनायनि दायाव सासे सुरां सिखारिखौ हमनो मोन्दों। ग्रेप्तार खालामनाय सुबुंखौ मेघालय बर्निहाटनि थागिबि 31 बोसोर बैसोनि एन्टनी एइस थांमिनलिया होननानै सिनायथिनाय जादों। सोर संदाननायनि गेजेरजों सोहोर पुलिसा गोख्रोङै सिग्रोमनायनि उनाव सुरां सिखारिखौ ग्रेप्तार खालामनाय जादोंमोन आरो बिनिफ्राय गर, 10 गोथां गुलि, 2 लावथि, 1 रुवा आरो मैहुर खालामनायाव बाहायग्रा गोबां हाथियार मुवा बेसादफोर जब्द खालामनो मोननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो पुलिसफोरनि बादिब्ला सिखारिया हाग्रानि मैदेर, माखासे जुनार आरो दाउफोरखौ मैहुर खालामनो थाखाय हाग्रायाव हाबखुमादोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। बबेखानि दासान्दि पुलिसफोरा हाग्रानि जिब जुनारफोरखौ आयेननि बेरेखायै मैहुर खालामग्राफोरनि बेरेखायै गोख्रों नोजोर होनायजों लोगोसेनो संदानना दिहुननो नाजादों होननानै मिथिनो मोननाय जादों।
नगाव जिल्लानि धिं टाउनाव सासे उन्दै हिन्जावसाखौ मुगैथाव आखुयै जिनाहारि खालामना दोनलांनायनि उनावनो ओनसोलाव हरखाबै दुंहाव थासारि सोमजिखांदों। धिं ओनसोल फरायसा गौथुमा शुक्रबारखालि बेबायदि गिख्रंथाव जाथायाव जिंगा सिनायजों लोगोसेनो गुबै दायनिगिरिखौ पुलिसा नागिरनानै दिहुननो हायागौमानि धिं ओनसोलखौनो बन्द खालामनो बिथोन होनायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो फरायसा गौथुमा सोमावसारनायनि गेजेरजों धिं ओनसोलनि गासैबो दखान, बाजार आरो फरायसालिफोरखौ बन्द फोसावनाय जादों। जायनि जाहोनाव सोमावसारनाय समाव रैखाथि होनो पुलिस आरो रैखाथि हान्जाया गोख्रोङै दिथा होनायबो जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बृहस्पतिबारखालि टिउसननिफ्राय फैबाय थानाय सासे उन्दै हिन्जावसाखौ जुर-जोलुमै जिनाहारि खालामनानै हाग्रा बारियाव गारनानै गालांनाय जादोंमोन। जेब्ला ओनसोलनि सुबुंफोरा हाग्रायाव गोग्लैनानै थानायखौ नुसनदोंमोन अब्ला जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरो आरो दसे समनि उनावनो थावनियाव पुलिसफोरा नुजाथिफैनानै बोखांनानै धिं FRUआव दैथायहरोब्लाबो बेनि गाज्रि हालोदखौ नुनानै गोख्रैयैनो नगावआव दैथायहरफिननाय जादोंमोन। बबेखानि बे जाथायाव लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ ग्रेप्तार खालामनाय जाबाय होननानै मिथिनो हादों। नेपाल हादरनि धनाहुन जिल्लायाव थानाय मार्सायां दैमायाव शुक्रबारखालि भारतनि दावबायारिजों लोगोसेनो सा-40 दावबायारिफोर गाखोनाय गंसे बास गारिया हरखाबै गोग्लैलांदों होननानै मिथिनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बास गारिया पकारानिफ्राय काठमान्डु फारसे थांदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। धनाहुन जिल्ला पुलिस मावख'नि DSP दिपकुमार रायनि बादिब्ला रेजिस्ट्रेशन नं UPFT 7623 गंसे बास गारिया हरखाबै दैमायाव गोग्लैलांनानै दैमानि सेरावनो नांथानानै थादों होननानै रोखायै फोरमायथिनानै होदों। समाजारि बिजोङाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बागै बेरेखा बाथ्रा बुंनायनि दायाव क्राइम ब्रान्चआ गुवाहाटीआव सासे सुबुंखौ ग्रेप्तार खालामनाय जादों। ग्रेप्तार खालामनाय सुबुंखौ बुलबुल हुसेन होननानै सिनायथिनाय जादों आरो बिखौ शुक्रबारखालि गुवाहाटीआव थानाय गारिगाव ओनसोलनिफ्राय ग्रेप्तार खालामनो मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 8 साननि सिगां बुलबुल हुसेना समाजारि बिजोंनि प्लेटफर्म फेसबुकआव गिबि मन्थ्रिनि धोन दौलतनि बागै गाज्रि बाथ्राफोर सावरायदोंमोन। जायनि जाहोनाव क्राइम ब्रान्चआ दायनिगिरिनि बेरेखायै केस रेजिस्टार खालामो आरो जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आथिखालाव सरकारि साख्रिजोंल' सुबुङा गावनि थांना थानायनि राहा लामाखौ लानो हायो बेयो नङा। सरकारि साख्रिनि अनगायैबो जिउनि थांना थानायनि राहा लामाखौ गोबां खामानि मावनायनि जोहैबो दिहुननानै लानो हायो। बाक्सा जिल्ला भुटानक'थि गामिनि दिल्ली राम अधिकारिया गावनि न'आवनो गय दनायखंनि फिसा दारिमिन फसंनायनि गेजेरजों रांखान्थि बिथिङाव गावखौनो गोख्रों खालामना लानो हादों। गावनि न'जों लोगोसे जायगायावनो मोननाय गय दनायखंफोरखौ एसे एनै रां होनानै बायना बुथुमना लाबोना बिथाङा बेनिफ्राय थोरसि, खुरै, प्लेट आरो सामुसफोरखौ बानायना बरपेटायाव फानहरना गोबां रां मुलाम्फा खालामनो हादों। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बे दारिमिननि सोमोन्दै गिबियाव इउटुबाव नायना मोनथिदोंमोन आरो इयुनाव बे दारिमिननि थाखाय बरपेटायाव फोरोंथाय लाहैदोंमोन। फोरोंथाय लानायनि उनाव बेंकनिफ्राय DIC लन रां दाहार लानानै दारिमिनखौ बिथाङा फसङो। बे दारिमिन फसंनायनि सोमोन्दै प्लास्टिकनि बाहायनायखौ खमायनानै जायगायावनो मोननाय बेफोरबायदि गय दनायखंनि अर्गेनिक थोरसि, खुरै, प्लेट आरो सामुसफोरखौ बाहायोब्ला मिथिंगायाबो मोजाङैनो थागोन होननानै फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।